खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव MLA लरेन्स इस्लारि बिथाङा 125थि संबिजिरारि सोदांनायनि सायाव बाथ्रा बुंथिदों। बिथां मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव हादरनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह बिथाङा बाहागो लागोन आरो बे बाहागो लागोननि जे आन्दोआव माखासे मानि बाथ्रा थाखुमानानै दं जायखौ नोजोर बोनानै बे समाव बिटिआर ओनसोलनि गोबां सुबुंफोरखौनो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथां MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बुंथिदों जे हादरनि नखर मन्त्रि बिथां अमित शाहआ दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालि जुथुमा बे जुथुमायाव बिथाङा बाहागो लागोन आरो बे बाहागो लानायनि गेजेरजोंनो जे बर' हारिनि जे मोनसे गोजोनथाव खौरां जानो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारि बिथाङा। फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16आव जानो थांगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया। एबारनि जथुम्माया जोंनि बर' हारिनि थाखाय एबा बे हालामनि थाखाय मोनसे मोजां रादाब लाबोगोन होननानै जोङो मिजिंथिदों, जेराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाफैगोन, आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि बिथाङा नुजाफैगोन। बिथाङा बुंथिदों जे बे समाव 125थि संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनाय हाबाफारिया फैगौ पार्लियामेन्ट सेसनाव बे पास जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। थामहिनबा बे समाव गनायथि मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। पार्लियामेन्ट सेसन बे पार्लियामेन्ट सेसनाव 125th एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसननि जानो थांगासिनो दङ। बे आयदाफोरखौ लानानै जिहेतु सावरायलायबाय थानाय जादों आरो बे एबारनि जे सेसन बे सेसनाव बियो पास जागोन होननानै जों बयबो फोथायनानै दङ। बे रोखोमै सावरायनाय जादों, जायनि गेजेरजों थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफा बायदि 125थि दे संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनायनि गेजेरजों सिमा बांनाय थामहिनबा बियाब बांनाय आरो थोंजों रांखान्थियारि हादरनिफ्राय थोंजोङै रांखान्थि मोननाय बे मोननाया जाफुंगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव सोलिबाय थानाय बाजेट सेसननि गेजेरजों पार्लियामेन्ट बाजेट सेसननि गेजेरजों बे समाव मिजिंथिनो हायो जे 125थि संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनाया गनायथि मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। आरो जानो गोनां जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव हादरनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह बिथाङा बाहागो लागोनखौ बिथाङा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायावनो हादरनि नखर मन्त्रि बिथाङा बाहागो लानानै बिथाङा गोबां गोनां बाथ्रा बुंथिगोनखौ बिथाङा बुंथिदों। थामहिनबा बे समाव 125थि जे संबिजिरारि सोदांनाय आरो बेनि अनगायैबो बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे मानि बाथ्राखौ फोसावथाय होलांनायनि मिजिं दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि आरो आथिखालनि MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथाङा। दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों बिनि सायाव नोंथांमोननो होनि। बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेल आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेलाव फैगौ जानो गोनां 57थि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा जे जथुमाया दतमायाव जागोन। बे बानजाय आफादनिनो आं मासिगिरि हिसाबै बिथांमोना जोंखौबो लिंहरदों जे बानजाय आफादनिफ्राय जेन' दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेलाव जाहाथे फैगौ जानो गोनां जे जथुमानि हाबाफारिनि सोमोन्दै एबा बेसेबां थामथिम जानो हाखो बिनि सोमोन्दै बिथांमोना मोनसे खौरां एबा रिपर्ट लानो थाखाय बेहाय लिंहरदों आरो बे आयदाफोरखौनो जों दसे सम दुलाराय बर' फरायसा आफादजों जों सावरायलायदोंमोन।
फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16आव जानो थांगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया। एबारनि जथुम्माया जोंनि बर' हारिनि थाखाय एबा बे हालामनि थाखाय मोनसे मोजां रादाब लाबोगोन होननानै जोङो मिजिंथिदों, जेराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाफैगोन, आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि बिथाङा नुजाफैगोन। जों बयबो मिथिगौ आथिखालाव बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सरकारजों सावरायबाय थादों आरो फैगौ समफ्राव बेफोर जे मावफुंजासिगोन आरो फैगौ सोलिफु जोंनि जे पार्लामेन्ट सेसन बे पार्लामेन्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसननि जानो थांगासिनो दङ। बे आयदाफोरखौ लानानै जिहेतु सावरायलायबाय थानाय जादों आरो बे एबारनि जे सेसन बे सेसनाव बियो पास जागोन होननानै जों बयबो फोथायनानै दङ। बे रोखोमै सावरायनाय जादों। बेनिखायनो बे सेसननि गेजेराव बावहाय बे जथुम्माखौ खुंनो थाखाय जेला सावरायोमोन अब्ला नखर मन्त्रि बिथाङा कनसेन्ट होदों आरो बिथांनि कनसेन्ट बायदिनो बे थारिखखौ लानानै बे जथुम्माखौ खुंनो नागिरदों। बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो लुबैदों बे जथुम्माखौ जाफुंसार होनायाव जाहाथे बयबो मदद खालामो, लैहोर लैहोर फैनानै बे जथुम्माखौ जेन जाफुंसार होयो, बे जथुम्माखौ जेन समायना खालामो, बेनि थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै बयखौबो खावलायदों। आरो बे सानब्रैनि जानो गोनां जे जथुम्मा, बे जथुम्मायाव गोबां रोखोमनि दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि लादों। गाहायै फरायसाफोरनि गाहामनि थाखाय फरायसाफोरनि खौ नोजोर बोनानै बावहाय साइन्स एक्जिबिसनखौबो बेहाय दोननाय जादों आरो बिदिनो बायदि रोखोमनि सेमिनारफोर दङ क्वालिटि एजुकेसन लाबोनो थाखाय आरो फरायसाफोरनि केरियार दानायनि थाखाय बायदि रोखोमनि सावरायलायनाय बे हाबाफारिया बेयाव जागोन। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेफोर आयदा दङ बे आयदाफोरखौबो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव सावरायनो थाखाय थांखि लादों, सेमिनार खालामनो थांखि लादों। आरो बिनि अनगायैबो एबारनि जे एक्जिबिसन बे एक्जिबिसना एसे आलादा रोखोमै जागोन। बावहाय एग्रिकालचार, बावहाय नोङो इरिगेसन, बेबायदि मेजर जे डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टफोरखौ लेंहरनाय जादों। बिथांमोना जाहाथे जोंनि आबादारिफोरनि थाखाय मोजां मोनसे डेमनस्ट्रेसन जाहाथे बिथांमोना होनो हायो, होनायजों लोगोसे फोरोंनो हानाय बेबायदि बेबस्था बाहाय खालामनो थाखाय नाजानाय जादों। डिपार्टमेन्टफ्रा कनसेन्ट होदों, बिथांमोना बे जथुम्मायाव फैगोन आरो जों लुबैनाय बायदि आबादारिफोरनि मुलाम्फानि थाखाय बिथांमोननि जिथु एक्जिबिसननि जिथु स्टल बेफोरबायदिखौ खालामनो थाखाय थांखि लादों। एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ बावहाय किसान मेलाबो लाफादेरनो नागिरदों, जाहाथे बेजों जोंनि आबादारिफ्रा जाहाथे बेनिफिट जायो। दा बेबायदिनो सानब्रैनि जे हाबाफारि रंगिना संगिनायै बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय थाम थिम जादों।